बाथौखौ समाय लानानै बुंबाय आं जोनोम जोनोम नोंखौनो अनबाय थागोन। गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आङो जासिहरबाय। दायो आङो दादानि प्रडाक्शनाव जे सिखिरि सिख्ला फिल्म प्रडाक्शन बेवहाय आङो फार्स्ट टाइम रल खालामनो मोनदों, माने एलबाम गानो मोनदों आरो जोबोर गोजोननाय मोनदों। गानाबो जोबोर मोजां, माने टिउनिंनिफ्राय लानानै लिरिक्स एन्ड अल गासिबो मोजाङानो मिलौदो गारांजों दादा तरुन ओमफ्राय आब' पुर्निमा मोनहा खनदों एन्ड बेयाव गानानै आङो बिराद गोजोननाय मोनदों। दायो आसा खालामो नोंथांमोना दा जोङो खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामगोन होननानै। रमान्टिक नामा? औ रमान्टिक। रायजो राजा गासिबो अनसायगोन। आंबो आदानियाव एबार फार्स्ट टाइम गादों, आदानि प्रडाक्शनाव रायजो राजाफोरा अनसायगोन होननानै मिजिंथियो। थेंक इउ।